चिरां जिल्ला काराटे डु एसोसिएशना काजलगाव गोजौ फरायसालियाव बोहैथि दाननि 20 आरो 21 नभेम्बर खालार खालि गुवाहाटी टीआरपी इनडोर स्टेडियामाव जानो गोनां इन्टार डिस्ट्रिक्ट काराटे डु चेम्पियनशिप बादायलायनायनि थाखाय जिल्लानि साबसिन खेला गेलेग्रा सायख'नाय हाबाफारि बानजायदों। चिरां जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशननि गाहाय नेहाथारि अमृतलाल नार्जारिया बेनि सायाव खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबादि बुङो। फैगौ 20 आरो 21 नभेम्बराव गुवाहाटीयाव इन्टार डिस्ट्रिक्ट जे केराटे डु एसोसिएशननि कम्पिटिसन जागोन चेम्पियनशिप बेयावबो जोंबो चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै चिरांनिफ्राय फाथायहरगोन प्लेयार बिभिन्न केटागरियाव बथ बयस एन्ड गार्लस। दा बिनि थाखायनो बेयाव जों चिरां डिस्ट्रिक्टआवबो दिनै काजलगाव हाई स्कुलनि लांगोनायाव बे हाबाफारि सेलेक्सन हाबाफारि लानाय जादों सेलेक्सन चेम्पियनशिप। दा बेयाव गिबियाव बे केरेटेया जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि आन्डाराव गैयामोन। सेपारेटलि बिथांमोनहा खुङोमोन, गावबागाव आइडेन्टिटि सेपारेट आइडेन्टिटि दंखायोमोन। खिन्थु आसाम अलिम्पिक एसोसिएशननि जे गाइडलाइन बे गाइडलाइनखौ फालिनो थांनायाव दिनै जेसेबां गुबुन गुबुन बादायनाय जायो इभेन्टफोर बियो चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि थ्रुयै थांनांगौ। बिनि थाखायनो जोंबो बाव चिरां डिस्ट्रिक्ट एसोसिएशना दिनै बाव लोब्बा लाफानो गोनां जादोंबा जों लादों। डिस्ट्रिक्ट वाइज हिसाबै नायोबा आसामाव दा बबे डिस्ट्रिक्टआ ओरैनो साबसिनै एसे मोजां जानानै दं एसे नैबे खेत्रआव? केरेटेनि बेलायाव जिहेतुके बे जोंनि एडप्टेड गोदान एखेबारे जों प्रथमबार देग्लायसो चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि आन्डाराव फैदों। थ' बेखौ आंनाव इसिग्राब दा मिन्थिनाय गैथ'वा। बिनि बागै जोंहा बिथांमोना जायफोरा केरेटेखौ सालायबोदों चिरां डिस्ट्रिक्टजों जानानै बिथांमोना साबसिनै बुंनो हागोन। मेडेलफोर लाबोनो हागोन होनना आसा खालामदों? बेखौ जों आसा खालामदों चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय। हयथ' प्रेक्टिसा मोजां जायाखै, हयथ' गुबुन डिस्ट्रिक्टआव माबादि जादों बुंनो हाया। जायनि खारना जाबाय जेबादि इन्सटिटिउसनफ्राव बा ज'यै बादायनाय बियो कभिडनि थाखाय थांनाय 2 बोसोराव केरेटेल' नङा फुटबल होन भलि होन जिम होन गासैबो बन्द' जानायनि थाखाय बेयावबो जोंनिया आंनो बिथांमोना मिथिहोदों जे प्रेक्टिसा मोजाङै जायाखै। बावैसो दान 2-3नि सिगांल' बिथांमोना फोरोंनो हादों। थेवब्लाबो जोंनि गथ'फ्रा जाय बिथांमोना गावबागाव प्रेक्टिस खालामदों, जिहेतुके बे इन्डिभिजुवेल इभेन्ट कन्टेक्ट गेम थायोबाबो हारसिङै प्रेक्टिस खालामनोबो हायो बे गेमखौ। बे हिसाबै हयथ' 2-3सो मेडेल मोनबोनो हागौ, खारन फिजिकेल फिटनेसा गथ'फ्रा दङ। माबायाव जागोन बेयाव केम्पआव दोननाय जानाय नङा। बेहाय गावबागाव जायगायावनो जिहेतुके फोरोंग्रा दं बिथांमोना प्रेक्टिस खालामनानै गेलेहैगोन आरो बे गुवाहाटीनि तरुन फुकन स्टेडियामाव जागोन। आर.जे. बर' र'ड जेराव माने अलिम्पिक एसोसिएशननि अफिस दं, बेयावनो केरेटे एसोसिएशननि अफिसाबो दं। थ' बादायनायाबो जाहैयो।